बिमानि रावजोंनो गासिबो फरायनांगौ फरायनांगौ। बिमा राव जोंनि आंगो राव आंगो राव। बिमा राव जोंनि आंगो राव जोंनि आंगो राव जोंनि आंगो राव। गुबुन रावजों सोलोंथाइ दाला दाला। धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिमेन्ट-सापुरि कक्लुं बर' गुदि फरायसालियाव दिनै सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव सोलोंथायारि सांग्रांथि मेल आरो आदब आरो गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखि जथुमा लानाय जायो। बे हाबाफारिजोंनो लोब्बा लाफानानै फुं समाव फरायसा फरायसुलि गामिनि रायजो राजाफोरा लामा लामा हानजा सुरै सुरै होस्रिखावदों। बर' राव थांनानै थाथों, बर' रावजों फरायनांगौ आरो बर' फरायसालिफोराव मुं थिसननांगौ होननानै बायदि बायदि स्ल'गानजों लामा लामा हानजा सुरदों। बे मेलाव गुबै सावरायनाय आयदा महरै लादों आंनि बिमानि राव आंनि सोलोंथाइ। बिमा राव थाब्लासो बर' हारिया थांना थागोन, बेखौ अनसायनाया जों बयनिबो बिबान। बेफोर आयदाखौ लानानै मोनसे सांग्रांथि मेल लानाय जायो। बे मेलाव गाहाय आलासि महरै नुजाथिफैयो धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ आफादगिरि मुस्रि हिरण्य स्वर्गियारि आरो मेल बेखेवगिरि महरै बाहागो लायै धेमाजि जिल्ला एबसुनि नेहाथारि मुस्रि सायख्लन बसुमतारि बिथाङा। गिबियावनो नोंथांमोननि निउस हटेल निउससिम आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ जासिनाय जाबाय। दिनै जोङो सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव नैबे लख्लं बर' गुदि फरायसालियाव आंनि बर' बिमा राव आंनि सोलोंथाइ नङा होमबा, बे हाबाफारिखौ जों लानाय जादों। दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियै जों बावैसो बे मिसनखौ लानाय जादों। जिहेथु जोंनि बर' रावा थांना थानोब्ला जोंनि बर' गुदि फरायसालियावथ' थांना थानांगोन आरो जोंनि माखासे बर'नि हारिमु कालसार गायनाय फुनायानो जा गासिबो बिथिङानो जोंना थांना थानोब्ला जोंनि बर' गुदि फरायसालिया थांना थानांगोन, बर' रावा थांना थानांगोन। बे लेखायै जोङो दहाय फुंनि समाव जों बे उन्दै उन्दै गथ'फोरखौ लानानै फरायसाफोरखौ लानानै जोङो मोनसे रेलि खालामखांबाय सेथि हाबाफारि हिसाबै। दा नैथि हाबाफारियाव जोङो गामिनि दिथागिरिफोरखौ लानानै जोङो मोनसे नैबाव गुवारै मोनसे सावरायमेल लादों। जिहेथु जोंनि बर' बिजोङा बर' रावा जे मुलुगाव 90 सिडुलाव जायगा मोनबाय, बे जायगा मोननाय रावखौ जों दिनै नागारनानै गुबुन फरायसालिफ्राव बर' बिमा बिफाफ्रा गावनि फिसाफोरखौ फरायसालियाव मुं थिसनहैदों। बे मुं थिसनखांनायनि उनाव माखासे गथ'फोराबो गावसिनि लाइफखौ माने सा ससेयाव माने गाज्रि लामायावसो लांनाय नुदों आरो मेक्सिमाम गथ'फोरखौ गुबुन फरायसालियाव फरायहैनानै गुबुन माने बे इंलिस मिडियाम जिहेथु जोंनि बर' गुदि फरायसालिखौ नागारनानै बाव थांदों, गुबुन मिडियाम स्कुलाव थांनानै फरायहैनानै बिसोरनि माखासे सोलोंथाइया आद्रा खिद्रा जानायखौ जों नुदों। जिहेतु दानि सिस्टेम जोंनि इडुकेसन पलिसि सिस्टेम हिसाबै नायोब्ला जोङो मा होनो बेखौ नायोब्ला जोंनि बर' गुदि फरायसालियावबो जोंनि बे टेट परिखा पास जानाय बर' फोरोंगिरिफ्रा जोंना दिनै लासै लासैनो आबुं जालांगासिनो दं। बे लेखायै जों नायोब्ला जोंनि बर' मिडियाम फरायसालिफ्राबो थांनानै थागोन आरो फोरोंगिरिफ्राबो जोंना गोरों गोरों। दा बे हिसाबै जोङो जाहाथे जोंनि बर' गुदि फरायसालियावनो जों गावसिनि गोग्गो गावनि बिमा रावजोंनो सोलोंथाइखौ लायो आरो जोंनि नैबे बिमा रावाबो थांनानै थायो। बे समाव जिहेतु जोङो सरकार नैबेथ' जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। जि सिस्टेमा जोंना स्टेट हिसाबै मोनसे कान्ट्रिनि गेजेराव बा स्टेट हिसाबै मोनसे स्टेटआव जुदि इडुकेसन सिस्टेमानो गाज्रि जायोब्ला बियो समाजा थिग जाया। जेरावनाखि जोङो अनलि नट बर' गुदि फरायसालि, थारमाने एम इ स्कुलानो जा बर' हाइ स्कुलानो जा बेफोरो फरायसालियाव दिनै बर' रोङै फोरोंगिरिफोरखौ थिसनदों। जों गोबां नाजाबोगासिनो दं आरो बे नाजानाय लेखायै जोङो दा लासैनो जोङो माबानानै बर' फोरोंगिरिफोरखौ जों मोननो थांगासिनो दङ। आसा खालामो जिहेथु दंबावो सानैसो बर' राव रोङै फोरोंगिरिफ्रा दंबावो फरायसालिफ्राव। बेखौ जोङो थाबैनो मिउचुवेल ट्रेन्सफार बेखौ जोङो खालामनो हागोनखौ जों सेस्था खालामगासिनो दङ। दा मेक्सिमाम जोंनि गामिनि बर' गुदि फरायसालिफ्राव मेक्सिमाम बर' फोरोंगिरि टेट पास जानाय फोरोंगिरिफ्रानो फैफिनबाय। दा बिदिनो लासै लासै फिलाप जालांबाय थागोनखौ आं नुदों। दा एक्सुवेलि मोनसे प्रब्लेमा बेल', आं बेखौसो खावलायनो नङो गभर्नमेन्टनिसिम। दा दिनै 1:32 32:1 थारमाने 32 फरायसानि गेजेराव सासे फोरोंगिरि। नैबे लेखायै थांबाय थायोब्ला जोंनि इडुकेसन सिस्टेमा एसे गाज्रि जाहैगोन। मानो होनबा बेयो नट फर अनलि बर' मिडियाम, बे 30:1
जोंनि अन्य एसामिस मिडियामावबो दङ जोंनि बर' मिडियामावल' नङा आरो गुबुन मिडियामफोरावबो बे सिस्टेमा दं दा अब्ला जोङो बेखौ नायोब्ला फोरोंगिरिखौ नांबावगौमोन जिहेथु जोंना गुदि फरायसालि हिसाबै गोबां थाखो थाबाय थाखोसे थाखोनै थाखोथाम थाखोब्रै थाखोबासिम बाव इंलिस साबजेक्ट थाबाय साइन्स मेथ्स गासिबो थायो बे लेखायै जुदि फोरोंगिरिफोरखौ मोनोब्ला मोजां जायो आरो बेखौ आं गभर्नमेन्टखौ खावलायनो नङो दा नैबे इंलिस मिडियाम आरो बर' मिडियामखौ लानानै डिफारेन्स जालायबाय थादों गोबां मिडियायावबो नुबाय आङो थारमाने बाव जों मा होनो मिडियामखौ लानानै जोङो मानो गिनांगौ दिनै बर' मिडियामजों बर'आ इंलिसआ मोनसे भाषा बे मिडियामसो बर'आ जाबाय जोंना बर' मिडियामाव फोरोंनाय मानसिया सासे सोद्रोम सासे सुबुं समाजाव जाथि हिसाबै थांना थानोब्ला गावनि भाषाखौ गारनानै गुबुनखौ सोलोंहैनाया बियो आबुं मानसि जानो थाङा बेखौ जों नुहुरो मानो होनब्ला जोंनि माखासे लिडारखौ खालामो बिसोरो माखौ लिडार खालामो आं सिन्थासो खालामो आं बहुद नायबाय दं दाख्लैबो माखासे पर्टेल निउस आरो फेसबुकफोराव जों नुबाय लिडारफ्रानो गावनि फिसाफोरखौ फोरोङा आरो मोनसेया जाहैबाय गुबुनखौ लिडारफ्रा गावनि फिसाखौ इंलिस मिडियामाव होनानै जों दुखियाफोरखौ जों गोरिबफोरखौ बर' मिडियामाव फोरोंनांगौ बेथ' जोबोद दुखुनांथाव बाथ्रा बे रियेल खोथाखौ बुंदों बिसोरो नंगौ नों जुदि दिनै आंनि फिसाखौ जुदि आङो इंलिस मिडियाम होनानै दिनै बाव आङो बेयाव गोरनानै रोदा ओंखारलायनाय आं बुंफैबाथ' जानाय नङा जिहेथु आंनो गैयाथ' आंहाबो दं आङो इंलिस मिडियाम होआखै आं बर' मिडियामाव होदों मानो होनबा आंहा फोथायनाय दं आंनि बर' रावखौ आं बिमानि रावखौ आं फोथायनाय दं बर'नि कालसारखौ आं फोथायनाय दं बर'नि हारिमुखौ आं फोथायनाय दं आरो आंनि फिसा फिसौखौथ' आङो सिदा बुंदों आं बे सासे बर'नि फिसाजो बा फिसाला होननानै आं सिनायथि होथारदों होननानै आङो दिनै बर' मिडियामावनो होगोन आरो आं बुंगोन बे समाजनि गासैखौबो मिडियामखौ लानानै खुनु गोनो गोथो दा खालाम बर' मिडियामजों थांनानैबाबो जोङो नोंनि मोन्थायखौ मोनफुंनो हायो नोंनि मोननांगौखौ नोंनि जि मावनो गोसो जादों बेखौ मोनफुंनो हायो नोंहा खुनु डाउट जाया खहाबो जाया नों लाबसो जागोन फोरोंदों बिथांमोनखौ बुंदों आं खावलायदों नोंथांमोना अननानै नोंथांमोनाबो लाबोफिननांगौ आरो जि थांखांबाय थांथोंसै नांगौबा उनफ्राव थांखांनायखौ जों सोलायनो हाया फैनायखौ जों सोलायनो हायो दिनैनिफ्राय बिथांमोनाबो सोलायथों अब्लासो जोङो खौसे फैगोन डिफारेन्सआ जोंनाव फैनाय नङा अब्लासो डिफारेन्सआ मानिफ्राय फैदों आं सासे माहाजोन आं सासे थिखादार आं बर' मिडियामाव होआ डाइरेक्ट बर' मिडियामखौ मुगैनाय जादों नंगौ नङा बे डाइरेक्ट बर' मिडियामखौ मुगैनाय जादों दा अब्ला बेयावनोथ' डिफारेन्स जादों ना बे हाजिरा मावनानै जाग्राफ्रा बेंगालराव थानानै खामानि मावनानै जाग्राफ्रा दिनै नों मा जागोन होनबा बेंगालराव थानानै हाजिरा मावग्राफ्रा मालाय हनै आमुगा बिदि जाबाय दिनै बे गोनो गोथोआवनो आंबो बेंगालराव थानानै मासाव जुदि 15,000 मोनोबा 5,000खौ आं गथ'नि थाखाय गारगोन होननानै बे इंलिस मिडियाम फोरोंहैदोंमोन बे जोंनाव गोथां एग्जाम्पल दं ड्रप आउट जानाय गथ' बिराद दं मेरला दं नोंथांमोना गामि हाबनानै सोंजागोन बे पर्टेलनि निउसनि गेजेरजों खावलायदों गामि हाबनानै सों नोंथांमोना ड्रप आउट जादों क्लास 8, 9, 10 आव ड्रप आउट जादों मानो होनबा बिनि बिफाया हाजिरा मावग्रामोन हाजिरा मावनो हाला बिनि बिफाया देहा गैला बेंगालराव नोङो थांनो हाला खैला बाहायनो हाला एडमिसन फिसखौ माजों हरगोन बे गथ'नो बिदि गथ'फोरा जोंनाव गोबां जाबाय बे खिन्थु हारिनि थाखाय गोबां गिदिर खैफोद आरो बेयो जोंनि थाखाय मोजां जागायनाय नङा बेयो गाज्रि जागायनाय दा ओंखायनो आं खावलायदों नोंथांमोना इंलिस मिडियाम फोरोंनो थांदों सोरबा मालिकनि फिसाया सोरबा माहाजोननि फिसाया सोरबा साख्रिआवला सोरबा लिडारनि फिसाया जेबो सिन्था खालामनाङा इंलिस मिडियामाव फोरोंनायखौ सिन्था खालामनाङा बर' मिडियामावनो फोरों जोबोद मोजां बियो गोदै बिमान रावा गोदै जोंनि बर' बिमा बायदि राव गैखाया बे मुलुगाव जोंनि बिमान रावानो बयनिख्रुइ साबसिन गोदै आरो जोंनि रावखौ जानला मोनला मानसियाबो माबानो हाया जोंहा मोन्थाय दं दिनै आरो थाखो 12सिम जोंहा बर' रावजों फरायनो मोनसिगोन लिरनो मोनसिगोन माखासे एग्जाम कम्पिटिटिभ एग्जामफोराव साख्रिनि आनजादफोरावथ' जोङो 12 बर'जों लिरदों ना लिरबोबायथ' दाथ' मा डाउट थाबावनांगौ माखासे नोंथांमोना मोजां सिन्था खालामनाय आं मोनसे एग्जाम्पल होनो हायो जोंनाव मोनसे न'खर दंमोन सानै बिदा फंबाय सासे इंलिस आरो सासे बर'मोन बर'आव मिडियामाव फरायना दिनै POC मा होनो माबा जानानै MA फरायनानै MSc पास जानानै दिनै GRF फोनांबाय नेट फोनांबाय दिनै साख्रिया बिना गोथांखासै बिथांनि नामा लैथोसा सरगियारि दा अब्ला नों डिफारेन्सआ मायाव दं डिफारेन्सआ जेरावबो गैया डिफारेन्सआ माथ्र' नोंनि माथायावसो खिलिमिलिया दा ओंखायनो नोङो थिग जानांगोन नों थिग जाबानो इंलिस मिडियाम बर' मिडियाम बेयाव खुनु माबा फैया जेबो माबा गैया बाव फाराग गैया जेबो डिफारेन्स गैया ओंखायनो बर'आवनो हो नोंनि फिसा फिसौआ सोद्रोम सासे बर' समाजनि मानसि जागोन बियो हाथरखि अलंबार बायदि जागोन बियो मानो होनबा टटेल बर'नि हारिमुनि गाननाय जोमनायनि आगरनिफ्राय लानानै बर'नि बे बैसागो जा मा जा गासिबो बे खाम सिफुं जथा सेरजानि खोथा मिथिलांगोन आरो बे सासे हारिमुवारि माने जोंनि जाथिनि मानसि सोरजिनो हागोन बे न'खराव बे गथ'खौ बर' मिडियामाव होयोब्ला